खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ बरायबाय। बीटीसी इलेक्शना कोविड-19 नि थाखाय बे फावसायबाय। जाउनाव जों नुनो मोनदों फेसबुक ससियेल मीडियाफोराव बीपीएफ यूपीपीएल राजखान्थि हानजाफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे गुदुं गोदै खोथाफोरखौ जोङो नुनो मोनदोंसै। बे बुब्लियावनो आसलते बेबायदि जोंनि बीटीसी इलेक्शन जायनि बे सिगां समाव मानो बेबायदि जादों बेनि खोथाखौ गासैखौ मोनथिनो थाखाय जोङो जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ दिनै सासे जोङो गोसो गुदुं सासे यूपीपीएल नि कैंडिडेट बिथांखौ जों लिंनानै लाबोदों। बिथाङा जाबाय राकेश ब्रह्म। बिथाङा 24 नं मुसलपुर बियाबनि बिथाङा यूपीपीएल नि कैंडिडेट। अब्ला बिथां राकेश ब्रह्मखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअआव जों गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। नोंथाङा राजखान्थि मुलुगाव बोरै फैनो गोनां जानाय? बाथ्राया बेबायदि थांनाय 2013 सननिफ्राय आं आसलते रायजोजों थाफानानै बहुत रोखोमनि खामानि मावबोगासिनो दं। नोंथाङा मोनथिगोन मुसलपुर हालामनि गेजेरावनो आं आंनि माने गामियाव हाबनाय लामानिफ्राय लानानै आदिकरि माने आंनि गामियाव हाबनाय लामानि गेट आरो आंनि खाथिनि गामियाव नामघर बेफोरबायदि नाना रोखोमनि खामानि मावनानै आं आसलते रायजोजों हाबखानानै दङमोन आरो बेखौनो साबसिननिफ्राय साबसिन जाहाथे आं आगोलनि दिनाव मावनो हागोन बेखौ साननानैनो आं एबार राजखान्थि दोलो फैदों। नोंथाङा गाहायै माबे थांखिखौ लानानै राजखान्थि हान्जायाव फैदों? आंनि गाहाय थांखिया जाहैबाय जोंनि जि सेंग्रा सिख्लाफोरनि जि बेरोजगारी माने आनएमप्लयमेन्ट जि प्रब्लेम दङ बे प्रब्लेमा आसलते बीटीसी नि रायजोनि गेजेराव बारानिफ्राय बारागासिनो दं आरो बेनो आंनि मेन इस्युआ। आं बेखौनो सुस्रांनो हागोन होननानै आंनि सायाव आंहा बिसास दं आरो बेखौनो आं जाहाथे रायजोफोरनो मदद होनो हायो बेखायनो आं। नोंथाङा राजखान्थियाव जितु फैबाय आगोल नोंथाङा गुबुन खामानि मावोमोन अब्ला राजखान्थियाव फैनायाव नोंथांनि न'खरा बेखौ सापर्ट खालामगोन ना खालामा? अभियासलि बे खोथाया जोंनि न'खराव सोलिदोंमोन। माने आं राजनितिकआव फैनाया मोजां जागोन ना जाया न'नि मानसिफ्रा एसे आंखौ होबथा होबथि खालामदोंमोन खिन्थु दानि दिनाव आं न'खराव मोजाङैनो कम्फर्ट आरो जोंनि न'खरा गासैबो दा सापर्ट खालामनानै यूपीपीएलजोंनो जों गासिबो जोंनि न'खराबो जै मै जानायनि थाखाय मावगासिनो दं। गासिबो आंहा फंबाय दं बिब' दं गासिबो। राजखान्थि जितु बै फिल्डआव नोंथाङा फैनाय आगोलनो बा जेन'ब्ला नोंथाङा हाई स्कुल फरायनाय समाव बा कलेज फरायनाय समाव नोंथाङा बेबायदि माबाफोर थांखि दंखायोमोन नामा जे राजखान्थिया माने माबायाव फैगोन होननानै? गैया बे बाथ्रायाव आङो गैया। आं आगोलाव आसलते आं बिजनेस खालामनो होननानैसो बिराद इन्टारेस्टेड मानसि आरो आंनि उन्दैनिफ्रायनो आं आसलते बिजनेसखौसो आंनि एम हिसाबै लादोंमोन खिन्थु आङो समजों लोगोसे आंनि साननाय हनायाबो सोलायबोदोंमोन आरो बे सोलायबोनायावनो दिनै आं बिजनेसजों लोगोसे दिनै आं राजनितिखौबो आखाइ होनो गोनां जादों। नोंथाङा बुंबाय जे राजखान्थियाव हाबनाय आगोल नोंथाङा माबा खामानियाव नोंथाङा लोब्बा दङमोन अब्ला नोंथाङा मा रोखोमनि खामानियाव लोब्बा दङमोन? बेथ' बेबायदि आं जिउआव आं जेसेखि दिन माने आं बिजनेस खालामबोबाय आं पेरेलेलि खिन्थु रायजोनि थाखाय अराय सम खामानि मावबोगासिनो दंखायो। हमनानै ला आङो गुवाहाटि सोहोरनि गेजेरावबो आं जि स्कुलाव फरायोमोन आं फरायनाया बाथौफुरि बर' मिडियाम स्कुल बेयावबो आङो आंनि स्कुलनि इन्ट्रेन्सनि गेट बेखौ आं बानायनानै होदों आरो बिदिनो आजारा सजनपारा होननाय जोंनि मोनसे बर' स्कुल दङ बेयावबो आङो साइकेल गेरेज बायदिसिना बेफोरबायदि आरो बिनिबो बांसिन बहुद दङ जेरै आङो NGO दा दिरिं दारागाव पार्क बा बायदि रोखोमनि बर' साहित्य सभानि थम बेफोरबायदिजों आंहा अरह थारमाने आङो रायजोनि थाखाय खामानि आगोलनिफ्रायनो मावबोगासिनो। माने एक्सपिरियेन्स दं आरो नोंथाङा? एक्सपिरियेन्स होनजाया बेखौ एक्सपिरियेन्सआव लायाखै आसलते बेखौ आङो मोनसे समाव बे आंनि मोनसे बोलोमोन। हबिमोन नामा नोंथांनि? हबि नङामोन बे आंनि मोनसे नेक्स्ट जे आं आरो खामानि मावफिननो हानायनि आंनि मोनसे कनफिडेन्समोन आरोखि बे कनफिडेन्समोन आं बेखौ कनफिडेन्सआव लायोमोन आरोखि। जितु बीटीसी इलेक्शना कोविडनि थाखाय बे फावसाय जाबाय दा बे बेलायावनो आं नोंथांखौ बे खोथाखौ मिथिनो लुबैदों
जे जोंना BTC आव मोनथाम गाहाय जोंनिया राजखान्थि हान्जाफोर दङ GSP BPF आरो लोगोसे दा नोंथांमोननि जिथु हान्जा UPPL दा GSP आरो लोगोसे BPF हान्जाखौ नोंथाङा गारनानै UPPL हाबनायनि माबाफोर स्पेशल जाहोन दङ बेथ' 100% कारन चेन्जिं जि माने परिवर्तन जायखौ बुङो आरो गोदान साननाय हनाय जे ओल्डेस्ट जि माने पलिटिशियानफोर दंमोन बिसोरनि साननाय हनाया एकदम माने ओल्ड टाइपनिनो माने गोदोनि जेरैखम सलायबोगासिनो बिदिनो सलायबोगासिनो दं बिसोरनाव आरो गोदानै जेबो तारमाने साननाय हनाय गैया हमनानै ला दा जोंनि आं एसे आगोलावसो बुंनाया आनएमप्लयमेन्टनि बेनि बागै दिनै BTC सरकारा खनसेबो रायलाया आरो रिहेबिलिटेसन माने मानसिनि न'खरफ्राव जिबायदि मानसिफ्रा गरिबनिफ्राय गरिबसो जालांनो हमदों रावबोथ' दिनै BTC आव साफा सानैनि बादैथ' रावबो माने न'खर जौगानाय खामानि मावनो हायाखै थ' जोंनि नैबे BTR सुक्तियाव बा जोंनि जि दानि UPPL नि आफादगिरि बिथांनि जि साननाय हनाय आरो बिथांनि जि माने फैगौ दिनाव जे मिशन लानानै बिथाङा BTR सुक्ति खालामदों बेवहायथ' टटेलि माने नोंथांमोनाबो मोजाङै मिथिगोन बेयावथ' चेन्जिंआनो गोजाजोब बेयावथ' परिबर्तनानो गोजाजोब गतिके आंबो बे परिबर्तननि माबायावनो धौआवनो होनना बुंनांगोन बे परिबर्तननि मोनसे जि श्लक बे श्लकआव आंबो आसलते दंफायो नोंथाङा UPPL नि एज ए केन्डिडेट हिसाबै 24 नं मुसलपुर बियाबनि नोंथाङा UPPL नि केन्डिडेट अब्ला बे 24 नं मुसलपुर जिथु बियाबाव नोंथाङा सोरजों बादायलायनाया जागोन होननानै नोंथाङा दा गोसोआव साननानै लादों आसलते आंनि गोसोआव सानना लानाया बे बिथिङाव बेबायदि नङा आसलते जोंनि मुसलपुर समस्तियाव बादायलायनांगौ बायदि परिबेस गैया मानोना रायजोआ दिनै सोलायनायखौ लुबैदों आरो रायजोआनो दा दिनै मोनसेल' दोलोखौ सिनायो बे जाहैबाय UPPL थ' बादायनाया फैनाय नङा जोंनि मुसलपुर समस्तियाव बादायनाय गैया बाव खालि UPPL ल' दङ जोङो एनालाइसिस खालामनानै मोनबाय जे BTC नि खायसे रायजो राजाफोरा जे UPPL राजखान्थि हान्जानि सायाव खायसे माने दाय जाबसिनदों थ' गिबि दाय जाबसिननाया जाबाय जे UPPL हान्जाया साख्रि होगोन होननानै गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ UPPL हान्जायाव माने जइन जाहोदों होनना अब्ला बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बाथ्राया ओरै सोर दोलोआ बेखौ बानसावगासिनो दं बे खोथाखौ जायफोर बानसावगारि बिथांमोना मोनथिदों बिथांमोना जुदि एसेबो ABCD लेखाफोर फरायदोंबा आसलते माबायदि खेबाव बबे फर्माव जोङो UPPL आ माने साख्रि होगोन होननानै बुंदों बिथांमोना ABCD जुदि नायनो रोङोबा बिथांमोना मोजाङैनो मिथिगौ मा बुंनाय जादों मा बुंनाय जायाखै गतिके UPPL देला बिथांमोनखौ बुंहरनो नाजायोदि जे नोंथांमोना एथराबसिम माने लेखा रोङिफोरबायदि आखलखौ दा देखाय एसेबाबो जोंनि बर' जाथिनि सेंग्रा सिख्लाफ्रा लाजिनाय मोनगोन मानोना बे जाय फर्मनि खोथा बुंगासिनो दङ जाय फर्मजों UPPL आव माने साख्रि होगोन होननानै बुंगासिनो दं बे आसलते जोंनि UPPL नि मेम्बारशिप फर्म बेवहाय दोलोआ मेम्बारशिप फर्म थाखायो बेयो जोङो साख्रि होनाय बिजाथि सायख'नायनि फर्म नङा बिथांमोना बेखौ मोजाङै मोजां फरायनानै जाथे लायो BTC नि रायजो बिथांमोना जे UPPL नि सायाव नैथि मोनसे दाय जाबसिननाय बेयो जाहैबाय 2014 MP इलेक्शनाव आरो लोगोसे 2019 मायथाइनि जितु MP इलेक्शन आरो लोगोसे 2015 मायथाइनि BTC जेनेरेल इलेक्शन बेयाव UPPL आ बिजाथि फसंदोंमोनब्लाबो जे बेवहाय UPPL हान्जाया देरहानो हायासै अब्ला माबे थांखिखौ लानानै माबे सिमांजों देग्लायनि बै BTC इलेक्शनखौ माने नोंथांमोना देरहागोन होननानै नोंथांमोना सानना दं बाथ्राया बेयाव बेबायदि जे देरहानाय जेननाया थाखायो बै समाव जोंहा मोनसे बिराद गिदिर मोनसे माबा सोमावसारनाय दंमोन बेखौ जों बड'लेण्ड सोमावसारनाय होनोमोन आरो बे सोमावसारनाय जाहोनाव जों आसलते 100% थारमाने राजनितिखौ गोसो होनो हायाखैमोन दिनै जोंहा बे जोबनानै थांबाय गतिके दिनै जोङो 100% देहा मोदोम जिउ नांजोबनानै गासिबखौबो बोनथुमनानै जोङो जिखुनु माने सब जातिखौनो लानानै दिनै जों आसलते गोदानै माने जोङो BTR जेब्ला जों गठन खालामखांबाय बेखौ फुल फ्लेजेड खालामनायनि थाखाय जों गासिबखौबो जयै बोजबनानै जोङो गोदानै इलेक्शन जों नैबे 2020 सनाव BTC इलेक्शनाव UPPL आ गोदान महरै जों प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो एबार माने मोजाङैनो माने उथ्रिनानै थांगोन होननानै
जोङो आसा दं बा जों बुजिखानानै दं। बिटिसिनि रायजो राजाफोरा जे थामथि मोनसे दाय जाबसिनजों इउपिपिएलनि सायाव बे जाहैबाय देग्लायनि जिथु इलेक्शननि नोजोरखौ जों नाहरोब्ला जे बेवहाय जों नुनो मोन्दों देग्लाय बिपिएफजों लोगोसे मोनब्रै एनडिएफबि हानजानि मोनथाम हानजाया गसंथादों बिपिएफजों लोगोसे नाथाय बेनि आगोलनि जिथु इलेक्शनाव बिपिएफजों बेबायदि एनडिएफबिआ माब्लाबो सापर्ट खालामाखैमोन अब्लाबो बिपिएफआ आगोलनि जितु इलेक्शनाव देरहादोंमोन अब्ला देग्लायनि नैबे जितु इलेक्शन जानो गोनां बेवहाय एनडिएफबि मोनथाम ग्रुपआ बिथांमोनजों दङ बिपिएफजों दङ अब्ला इउपिपिएलआ बे बेलायाव देरहागोना बे सियर ने? बेवहाय बिदि नङा एनडिएफबिनि मोनथाम दोलो होननानै बुङोब्ला ओरैनोथ' सरासनस्रायै बुंनो थाङोबा नोंथाङा मोनथाम होननानै बुङोबा दैदेनगिरिनि साथामखौल' बुंनाय जायो आसलते एनडिएफबिनि जिखिनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ मोखां जानानै थांदों बिथांमोना आसलते मोनसे ग्रुपाव हयथ' साबा दजनल' जानो हागौ आंनि मथे माने नामखौ लानो आन्था मोनथाम होनना बुंजायो टटेल बिसोर 15-20 जननि बारा जानाय नङा आरो बाखि जुदि जोंनि एनडिएफबि आसल जि माने जोंनि माबा हिर'फोर दं बिथांमोना आसलते जोंजोंनो दंजोबो आरो इउपिपिएलजोंनो जाहाथे फैगौ माने दिनाव बिटिआर सुक्तिखौ जाहाथे मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हायो बिथांमोना जोंजोंनो दंगासिनो दङ। ब्रैथि जिथु दाय जाबसिननाया जाहैबाय जे बिटिआर जिथु सुक्तिखौ एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो गोनां जायोब्ला आसाम सोरखारनि जिथु पार्लामेन्टआव जों बेखौ प्रेसार होनो गोनां जागोन नाथाय जुदि प्रेसार होनो गोनां जायोब्ला जोंहा इउपिपिएलआ दासिमबो जेबो एमएलए गैया एबा गुबुन फारसेथिं बिपिएफआ गासै माने 12 जन माने एमएलए दङ अब्ला इउपिपिएलआ जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बोरैहाय साक्सेस जाहैनो हागोन बायदि? औ बेथ' बाथ्राया बेबायदि जेब्ला हमनानै ला नों जे जों दा नै जोंनि जि बिटिआर जोंनि बड'लेण्ड जि जोंनि जि बड'लेण्ड माने एकर्ड जानानै थांबाय बे एकर्डआवथ' बिपिएफनि जेबो आखाइ गैया आखाइ गैयि सत्तेयावबो जों दिनै बड'लेण्डखौ मोननो हादों बा जोंनि फैगौ माने माबायाव जि जोंनि बिटिआर सुक्तियाव जानो हादों बेयावथ' जोंनि जि 12 जन एमएलए दं बिपिएफनि बिसोरनिथ' जेबो आखाइ गैया गतिके इमप्लिमेन्टनि खेथ्रआवबो बिसोर गैयाबाबो जोङो आरामसे बेखौ माने जोङो साक्सेस खालामनो हागोन आरोखि बाव जों जेबो प्रब्लेम नुहुरा। बेनि उनावहाय जोङो नोंथांनि खायसे लाइफनि प्रफाइलखौ नायदोंमोन नोंथाङा दा बर्तमान 42 इयार्स जाबाय फरायनाय बागै नोंथाङा बुंगोन नामा? औ बेखौ आं ओरै बुंनो हायो आंनि जि नोजोर आं आसलते खोब गोबां बारा फरायाखैबाबो आंनि नोजोराव खिन्थु कलेजाव थांनानै डिग्री लानायखौल' फरायनाय होननानै बुङा मानोना आङो उन्दैनिफ्रायनो आसलते बिजनेस खालामनानै साक्सेस खालामनायनि आंहा मोनसे मिजिं दंखायोमोन आरो आं बे मिजिङाव दिनै बे मिजिंखौ आं साक्सेस खालामनो हादों दिनै आङो आसामनि भितरावनो क्लास 1A केटेगरिनि कन्ट्रेक्टर गतिके आङो जुदिअ आंनाव बिराद गिदिर लिरनायनि सार्टिफिकेट माने डिग्री गैया किन्तु आङो आंनि जि लुगैनाय आं जे सासे आसामनि भितरावनो सिनायजानाय सासे कन्ट्रेक्टर जागोन बेखौ किन्तु आं गल होनो हादों गतिके आंहा आंनि सायाव सेटिसफेक्सन दङ। नोंथांनि बाय'डाटाखौ जोङो नायनानै मोनबाय जे नोंथाङा हाई स्कुल आरो लोगोसे HSखौ नोंथाङा गुवाहाटीयाव फरायदोंमोन अब्ला नोंथाङा गुवाहाटीयावनो थाखायोमोन नामा? ओरैबायदि आङो आंनि जिउ जारिमिना जेब्ला जोङो माने क्लास 7 मस्ट प्रबेबलि क्लास 7 आं क्लास 7आव आसलते गुवाहाटीयाव फरायनो थाहैदोंमोन आंनि आमाइ सासे दंमोन बिथाङानो आंखौ अननानै गुवाहाटीयाव जाहाथे फरायबा मोजां रोखोम फरायनो हागोन होननानै आसलते लांदोंमोन आरो आङो बिदिनो मोजाङैनो आं आसलते HSखौ पास खालामनो हादों बेनि उनाव आङो पान्डु कलेजाव साइन्स स्ट्रिमाव एडमिसन लादोंमोन मथथे आंनो एसे आगोलावसो बुंखांखाबाय आं फरायनायाव आंना एसे गोसोआ खममोन आं आसलते बिजनेसखौ बिराद इन्टारेस्ट होयोमोन जायनि जाहोनाव आं आसलते एसे आगोलावसो बुंखांखाबाय आं साक्सेस होननानै गावखौनो मानिनानै लायो। नोंथाङा सासे साक्सेसफुल माने क्लास 1A ग्रेडनि नोंथाङा थिकादार जानायनि आगोल नोंथाङा गोबां संघर्ष माने गोबां स्ट्रागल खालामनो गोनां जादोंमोन थ' नोंथांनि जोङो लाइफ स्केचखौ जोङो नायनानै मोनदों जे नोंथाङा ब्लू हिल्स काउन्टार गुवाहाटीयाव बेयाव नोंथाङा टिकेट सेलार हिसाबै खामानि मावदोंमोन आरो लोगोसे नोंथाङा रेलवे स्टेशनआव नोंथाङा मा केन्टिनबो सालायोमोन
अब्ला नोंथाङा बै समाव बेसेबां माने स्ट्रागल खालामदोंमोन नोंथाङा एसे बुंगोन नामा? औ बे बाथ्रायाथ' बिराद लाइफआव बिराद गोसोआव बारानो फैयो खारन आं जि समाव जिर' लेभेलनिमोन जेब्ला आंनि माने प्रथम स्टार्ट जादोंमोन बे समनिनो खोथा बियो आसलते बे समाव अराय सिं साननाय फैबाय थायोमोन जे माबोरै माने मानसि गिदिर जानो हागोन बोरै खालामबा थारमाने जोंबो गारि गिदिर न' गिदिर गुवाहाटियाव हा बा बेफोरबायदिखौ जों बोरै मोननो हागोन नाजानाया बहुतमोन ओंखायनो मालाबा ब्लु हिल काउन्टाराव मोनानि समाव 7निफ्राय 10सिमहालागै जोङो टिकेट सेलिं खालामनानै बेनि कमिसनबो लायोमोन आरो रेलवे स्टेसनाव जोङो आबाद एक्सप्रेस बा कान्चनजंगा बेफोरबायदि लास्ट लेट नाइट ट्रेनफ्राव जों आसलते रुटिनि माने सेलिं खालामनानै बेनिबो फैसा मोनोमोन जों एसे एनै थ' बेफोरबायदि अराय नाजानाया दंबाय थायोमोन बिदिनो आरो एसे गिदिरै जोंहा गणेशगुरिनि जाफरिगाव होननायाव पार्टिसारनि मोनसे श'रुमबो बानायदोंमोन नाजानाया अराय दंखायोमोन आरो इसोरनि अननायाव बिदिनो मोजां मानसिबो लोगो मोनदोंमोन आरो बिदिनो NF रेलवेनि आं कन्ट्रेक्टरि खामानिखौ स्टार्ट खालामदोंमोन वेस्ट बेंगलाव बेनि उनाव आङो इन्डिपेन्डेन्टलि लास्टलि आसाम PWDनि आन्डाराव क्लास 1 एडनि थ' आंनि गाहायाव गोबां PMJOYसनि लामा रड बायदिसिना खामानि सोलिगासिनो दं आरोखि। आच्छा नोंथाङा जितु बे गुवाहाटियाव थानाय समाव नोंथाङा केन्टिन सालायदोंमोन नोंथाङा टिकेट फानदोंमोन अब्ला माबे समनिफ्राय माने नोंथांनि बे टार्निं पइन्ट जाय टार्निं पइन्टनि थ्रुयै नोंथाङा दिनै माने क्लास ए जितु कन्ट्राक्टर जानो हाबाय अब्ला बे कन्ट्राक्टर जानायनि जितु टार्निं पइन्टआ माब्लामोन आसलते सोरनि थ्रुयै नोंथाङा मोनदोंमोन? बिराद मोजां सोंथि नोंथांनि मोजां मोनदों आं खोन्थानानैबो आंनि रायजो राजानो मोजां मोनगोन आंखौ बिफा महरै बा बिदा महरैबो होनजायो PC दास होननाय सासे सुबुं बिथाङा हाजोनि बियो माने BSNLनि SDO मोन आरोखि बिथाङा आंखौ आसलते खोब माने बिसास खालामदोंमोन आरो आंखौ बिराद अनदोंमोन आरो अननानैनो बिथाङा आंनो फार्स्ट टाइम NF रेलवेनि जे आं एसे आगोलावसो बुंदोंमोन सिलिगुरियाव बिथाङा आंनो OFC केबल लेयिंनि मोनसे खामानि आंखौ इनचार्ज रोखोमै फाथिजेनदोंमन आरोखि आरो बे समाव आङो बिराद यंमोन आरो गोसोआबो बिराद माबामोन नालाय स्ट्रंमोन बे समाव ओंखायनो सिलिगुरिखौबो जोङो न' बायदि रोखोमनि लानानै खामानि मावदोंमोन आरो बिराद मोजाङै साक्सेस खालामना होदोंमोन खामानिखौ खालामनायलाय सारा आंखौ माने आरो बांसिन अनदोंमोन अननानै सारा गावनि फार्मावनो आंखौ आलिपुरनिफ्राय श्रीरामपुरसिम बे केबल लेयिंनि खामानिखौ गावनि कन्ट्रेक्टरि लाइसेन्सआव आंखौ खामानि मावदोंमोन सुबिदा होदोंमोन बे आंनि जिउनि टार्निं पइन्टमोन आरो बै समावनो 55 लाख मामोन आरोखि आंनि प्रजेक्टआ 2004-5आवनो 4-5आव थ' बेयाव आं गोबां मुलाम्फा जानो हादोंमोन आरो बेयावनो आंनि लाइफनि टार्निं पइन्ट बेनिफ्रायनो आङो गिदिर खामानि मावनो सुरु जानांदोंमोन आरोखि जों नोंथांनि जितु बाय'डाटाखौ नायनानै जोङो मोनथिना मोन्दों नोंथाङा कन्ट्राक्टर एज ए कन्ट्राक्टर जानाय समावबो नोंथाङा खायसे सामाजिक गोबां खामानि मावदों बिदिन्थि जाबाय नोंथाङा सिलबाटा आसामिस सुपार नोंथाङा बेनि नामघरखौ बानायदों बेबायदिनो ब्रह्म मन्दिर मुसलपुर टाउननि नियार सार्कोल अफिसाव नोंथाङा ब्रह्म मन्दिर बानायदों बेबायदिनो दिरिं दारागाव पिकनिक स्पटखौबो नोंथाङानो बानायनानै होदों अब्ला आसलते नोंथांनि गोसोआव बेबायदि सामाजिक खामानि मावनाया बोरै फैनाय आसलते आङो बे खोथाखौ रायजो राजानो खिन्थानानै गोबां खुसि मोनगोन आंनि गोसोआ आसलते मानसिनो होनानैसो मोजां मोनो आङो बेखौ मिन्थिया आं माबायदि केरेक्टारनि मानसि खिन्थु आं मानसिनो आंनिफ्राय माबा मोनसे हरनो हायोबा आसलते आं बिराद सेटिसफेक्सन मोनो आरो बे खामानिखौ आं बार मावफिननो नागिरबाय थायो थिग बिदिनो आगोलाव हमनानै ला सोरनिबा हाबामोन सोरबा बेमारिमोन आं खोनाबानो मा बेमार जादोंमोन आं लगाल' आंनि फैसाखौ हरो आरो हरखांनानै आङो गोसोखौ सान्थि मोनो आरोखि आरो बिदिनो मन्दिरनि खेथ्रआवबो फैबाय मन्दिरावबो जों सानसेखालि आंनाव आफाफोर फैबाय बोराइ माबा ब्रह्म समाजनि आफाफोर फैनानै बुंबाय राकेश ओरै मुसलपुराव अननानै नों फिसाया जोंनो जुदि ब्रह्म मन्दिर बानायनानै होनो हायोबा जों बिराद गोजोननाय मोनगौमोन होननानै बेनि उनाव आसलते आं सोंबायबो बेसे खरस जागोनलै आफामोन होननानै
बेथ' 20निफ्राय 25 लाखसो खरस जागोन होननानै बुंबाय आं दसे समाय स्ट्राइक जादोंमोन खर'आव जे बापरे बाप आं हारसिंनि फैसाजों बोरै एथ' गिदिर बिदि आङो दान होनो हानो होननानै खिन्थु आङो इसोरनि नामाव खिथु जाफिननानै खस्थ' मोननानै गोसोखौ सानबाय नङा आं सुरु खालामनाय लोगो लोगो आसलथे जोबगोन आं सुरु खालामनोसै होननानै खोथा होबाय आङो दा खामानियाबो जोब्बाय खोब समायना मसलपुर सार्कोल अफिसनि जिङावनो खोब समायना बेनि अनगायैबो नोंथाङा दिगलदङा राजमेलानि नोंथाङा पार्कखौ बानायबाय बेबायदि नोंथाङा बड' साहित्य सभा बाथौपुरि मसलपुरनि नोंथाङा टमखौ बानायदों थिग बेबायदिनो नोंथाङा पुब बांनाबारिनि एन्ट्रि गेटखौ नोंथाङा बानायदों बेबायदिनो एन्ट्रि गेट अफ माने बाथौपुरि हाई स्कुल एलं विथ साइकेल एन्ड माने बाइक गेरेज नोंथाङा गुवाहाटी गरसकआवबो बानायदों थिग बेबायदिनो दंबोयो नोंथाङा साइकेल एन्ड बाइक कार गेरेज एट रानि गुवाहाटीयाव नोंथाङा बेबायदि बानायदों तो गोसोखौ माबायदि मोनो नोंथाङा बेबायदि सामाजिक खामानिखौ नोंथाङा मावफुंनो हानानै दिनैनि समाव माबायदि मोनदों आसलथे खुब माने गावखौनो बिराद हाई कनफिडेन्स फिल खालामो मालायनि थाखाय नङा गावनि थाखायनो माने दिनै आं बे रोखोमनि खामानि मावनानै आनादार नेक्स्ट खामानि मावनो थाखाय आसलथे मेंनाय फिल खालामा नङाबा अलवेज गावनि थाखायल' मावबाय थायोबा मानसिया मोनसे समाव मेंनाय मोनो रिफ्रेश जानो थाखायसो आं खामानिखौ मावो दिनै नोंथांमोननि बे दि सिनायथि मेला आंनि बाव आसलथे दिनै राजनितिकआव लाबा लाब जाथों होननानै बुंनाय बायदि जागोन खोथाया खिन्थु बे नङामोन आसलथे बे आंनि बिखानि खोब गिदिर सम्पतिसोमोन आरोखि बे आंनि जिउ थांना थानायाव बे मोनसे बिराद गिदिर आंनि बोलोमोन आरोखि दा नैबे समाव नोंथाङा बेफोरबायदि माबाफोर प्रजेक्टफोर लादों नामा औ आं दा जोंनि माबायाव मन'खा मन'खा अदालबारियाव आं गोदानै गेट मोनसे लुफुंनायनि लाहार फाहार खालामगासिनो दं इनिशियेल स्टार्ट जाबाय खिन्थु दैज्लांनि थाखाय बन्द जाबावबाय आं बेवहाय गेट बानायनानै मन'खानो मोनसे उसुर्गा होनो नागिरबावदों बे इलेक्शनखौ बे बिसायख'थिखौ जुदि UPPL देरहामारोब्ला निस्सय नोंथाङाबो जुदि देरहायोब्ला अब्ला जे नोंथांनि जिथु बे पलिटिकल जिथु केरियार आरो लोगोसे खावसेथिं जे नोंथाङा एज ए कन्ट्राक्टर अब्ला बै कन्ट्राक्टर आरो बै पलिटिकल केरियार बेनि गेजेराव माबाफोर गुलमाल जागोन नामा माबाफोर माने बेले बेजे सोमजिगोन नामा होनना नोंथाङा सानो नामा बेखौ ओरैबायदि सानो आङो जेब्ला आङो राजनितिकआव फैबाय दा फैनायनि आगोलाव आं आसलथे आंहा आगोलाव आं इन्डिभिजुवेलि राकेश ब्रह्म होननाय मोनसे प्रफाइल दंमोन माने इन्डिभिजुवेल प्रफाइल होनना बुङो जोंनि लेंगुवेजाव तो सरजनी इन्टारप्राइज होननाय मोनसे आंहा आरो प्रफाइल दंबावो बेयावहाय जोंहा MD दङ आंनि फंबायानो MD आरो माबा दं आंनि इन्जिनियारा आंनि चेयारमेन जानानै दङ तो सरजनी इन्टारप्राइज होननानै आंहा मोनसे प्रफाइल दंखायो तो बेयाव MD आरो चेयारमेन बिसोर बेलेग बेलेगखा तो आंनि बाखि जे माने लेफ्ट जालांनाय खामानि बेखौ बिथांमोना फुलफिल खालामनो हायो आरो सरजनी इन्टारप्राइजनि नामावबो जोंहा खामानि दंखायो गतिके राजनितिकआव फैनायाव आंनि बिजनेसा आंनि फंबाय आंनि जि ग्रुप दङ जोंनि कम्पानिनि बिथांमोना गोरलैयैनो सालायनानै लांगोन आरो आं रायजो राजानि थाखाय एटलिस्ट बे 5 बोसोरखौ आङो हार्डलि माने मावनानै जेसे माने जोंहा सुफुंनांगौ खामानि दङ बेखौ आङो सुफुंनो सेस्था खालामो दा जोंनि बड'लेण्ड खौरांनि चेनेलनि गेजेरजों नोंथाङा BTC ओनसोलनि BTAD ओनसोलनि बा आसामाव थानाय गासै बर'फोरनि यां जेनेरेसन बिथांमोननि थाखाय माबाफोर नोंथाङा मेसेज गालांगोन नामा आंनि BTCनि आरो आंनि खास करि आंनि मसलपुर समष्टिनि थाखाय आंहा बुंनांगौ बेयानो फैगौ दिना जोंनि परिखानि समाय आरो जों जि 17 बोसोराव जि माने सासन मोनबोबाय बे सासनखौ आसलते गाज्रि सिमां बा मोनसे बारहुंखामोन होननानै बेखौ बावनांगोन आरो फैगौ दिना जाहाथे स्रां स्रां जेरै फुंनि सान्दुङा जेरै स्रां स्रां फैयो बेफोरबायदि ज' जाजाय जाहाथे जोङो मोजाङै जोंनि BTR जि एथ'रा बुरजा जोङो मानसि थैनायनि जाहोनाव जों दिनै BTR मोननो हादों बेखौ बयबो अननानै जों दैदेनलांगोन बेयाव रावबो बुजाबुजि खालामलायनाङा जोंनि राजनितिकआबो आसलते जोंनि समाज जौगानायनि थाखायसो गतिके गावजों गावबो बोराबलायनाङा समाजा जेरै मोजां जागोन समाजखौ जों जेरै मोजाङै दैदेनलांनो हागोन बायदि मोनदों गासैबो सुबुङानो जोंनि BTCनि
सुबुंफ्रा जाहाथे फैगौ दिनाव जोंनि UPPL दोलोखौ जाहाथे बुजिनो सेस्था खालामो आरो जोंखौ जाहाथे माने सरकार दानायाव हेफाजाब होयो बेखौ आङो बिटिआर रायजोनि बा आंनि मुसलपुर समस्तिनि गासिबो रायजो राजानियाव आर'ज गाबहरो। अब्ला बिथाङानो जाहैबाय 24 नं मुसलपुर बियाबनि UPPL नि केन्डिडेट बिथाङानो जाबाय राकेश ब्रह्म। थ' बिथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव फैनानै बिथांनि जिउनि जारिमिन लोगोसे BTC आव बिथाङा मा रोखोमनि खामानि मावगोन बेफोर गासैखौबो जोंनो बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननो फोरमायनो हानायनि थाखाय बिथांखौ जों रोजासे साबायखर जासिदों। अब्ला जोबथारनायाव जों बिथांखौ साबायखर जासिनानै दिनैनि मोगा-मोगि आयदाखौ जों एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।